गिबि गिबियावनो नोंथांमोननि बे बर' खौरांनि नायगिरि आरो नोंथांमोननि कर्मकर्ताफोरनिसिम आंनिफ्राय गोदान बोसोर बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय थाबाय। आरो लोगोसेयावनो खरामारा गामिनि गासै बे दिनैनि स्निथि बैसागु फोरबो खुंथाय आफादनि गासै बिबानगिरिजों लोगोसे गासै मेम्बार्स बिथांमोननिसिम आंनिफ्राय आरो लोगोसे रायजो राजानिसिम आंनिफ्राय रोजा रोजा हामलायनाय थाबाय। दिनै आङो बेयाव नुजाथिफैनो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। दा बिथांमोना दिनै बेयाव स्निथि बैसागु फोरबो फालिथाय खुंबाय दङ। दा फैनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। रायजोफोरा जोबोर रंजाखांदों। बयबो खौसेयै दिनै ज' जानानै बेयाव खुंनायखौ नुनानै आरो रंजानायखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। जिहेथु माखासे उन्दै उन्दै नोंगौ, निस्सय जोंनि गोबां मानसियानो एसे डेभेलप जाबाथाय, एसे गोरों जाबाथाय गोबां जोंनि कालसारखौनो नागारनानै गुबुन गुबुन जाथियाव बास्लायनायखौबो जों नुदों। दिनै फंबाय बिनानावमोना मुलुगनि बे साबना हामना रं बिरंजों बिथांमोना गोरोबफानो नाजायो। दा बेयो गोरोन्थि। जोङो दख'ना गाननानैबाबो, जोङो गामसा गाननानैबाबो जोङो गावखौ समायना खालामनो हायो। आथिखालाव गोबां दख'ना ओंखारबाय, गामसा ओंखारबाय समायना समायना। जेरै बेफोरखौ गाननानैब्लाबो जोङो गावखौ समायना मुलुगाव दिन्थिनो हायो। आरो बे जोंनि बे कालसारखौ नुनानै गुबुन गुबुन जाथिफोराबो गाननोसो लुबैयो, खिन्थु लाजिनानैसो गाना होननानै आं बुंनो सानो। आरो दिनै बे घरामारा गामि आफाद आरो घरामारा सेंग्रा लाइमोन आफादा जोङो जयै सावरायलायनानै जोङो देग्लाय स्निथि बोसोरसालिया रंजालि बैसागु बिदाय फालिनाय हाबाफारि जोङो लादों। बेवहाय जोङो हाबाफारिखौ जोङो साननैनि थाखाय लानाय जादोंमोन। मैया जोङो सेथि हाबाफारि थांदों। मैया जोङो सेथि हाबाफारियाव जोङो खेला दुला गेलेनाय बायदि बायदि हाबाफारिखौ जोङो हगारहरबाय। बेनि उनाव दिनैहाय जोङो नैथि हाबाफारियाव, अर्थात जोबथि हाबाफारियाव जोङो दिनै हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय जोङो लादों। बेवहाय जोङो जोंनि बे हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो बेखौनो मोनथिहोनो थांदों सानदों जे मोनसे हारियाव थांनानै थानांगौब्ला हारिनि हारिमुवा जोबोद दरखार। बेनिखायनो जोङो जोंनि हारिमुवा थांनानै थानांगौब्लाथाय जोंनि हारिनि एक्सुवेलि रियेल गाननाय जोमनाय, रियेल राव, बेफोरखौ बाहायनाय, बेफोर बाहायनायखौ दिन्थिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो जेन जोंनि बेफोर दिन्थिनायनि गेजेरजोंनो इयुन जेनेरेसन, फिउचार जेनेरेसन, उन्दै उन्दै गथ'साफोर बिथांमोना जेन माने रोंलाङो, माने जोंनि दिन्थिफुंनायनि गेजेरजोंनो बिथांमोना खाबु मोनलाङो, बेफोरनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। बे हाबाफारियाव रायजोफोरखौ माबा मोनसे खावलायहरगोन नामा? बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम आङो बेखौनो खावलायनो सानदों जेन जों जेरैहाय देग्लाय बोथोराव बेबायदि जोङो जेरै मावदोङो, थिग बेबायदिनो हानाय मानि गुबुन गुबुन जोंनि हारिनि मानसिफोरा जेन मावनो नाजायो, बेखिनिखौनो आङो फोरमायबाय।